ओइ बाल और सैमानि जात साला आन्दारपेन राननो लोंलालै बाल बे आन्दारपेना साला खिजानाय बोथोराबो दिनैसो साला आन्दारपेन सुखालिसो सान्दुं दुंद्राखै दा हाबायाव थांनांगौ आं बे गिसि आन्दारपेन गानना नांगौ जाबाय आरो मानस्रु सानस्रुनो बे गिसिखौलाय माबायदि गाननांगौ जालांनो जाखो आंलाय है जारलासोलै बे सिङाव गानग्रा जिनिसफोरजोंबो गानाबाबो जाया बे गिसिखौथ' गानलांनो हायालै हाबायावसो थांगोन बै खुरला खुरसि खुरबायसो थानांगोन इथिंसो जागोन खुरला खुरसि गाराय गुरायसो जालायलांगोन आं बे गिसिखौ गाननांगौ जाब्ला माननायसो जाना थागोन साला असान्थिसो जागोन ना लोंनो हागोन ना मोसानो हागोन ना इन्जय खालायनो हागोन हाबायाव थांनानै बे आन्दारपेनखौ गानना लाब्ला थै गानलालां बेखौ मा खालायनो दा आन्दारपेन बायनो थांनोबो फैसा गैया आंना बेथ' रानला गांसेया जिला बेखौथ' गाननो हायालै र' मोनसे आइडिया बे दुगामारा खारामा आनजादा बेनाथ' लाबोना दोननाय थायोलै गद्रेजाव गोदान आन्दारपेन गोदान गेन्जि गांसे नङा गांसेथ' गोदान मोनखाथारगोन बेनाव लाबोना दोननो थाखाय बेना साला बेनिखौनो गानलांगोन र' नायहैनो दंना गैया हैसा मैसा हैसा ला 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 बेबि नोंनिफ्राय मोनसे हेल्पनि गोनांथि जाथारदों इमारजेन्सि मा आंनो आसोलनि आन्दारपेन गांसे नांगौमोनलै गोदान लाबोना दोननाय दंमोन खोमा बेना लाबोना दोननाय थाखायो बेना आन्दारपेन आरो गेन्जि गांसे नांगौ जादोंमोन आंनो आन्दारपेनखौ नोंना मा दिनै सोरांनायनिफ्राय आन्दारपेननि चेप्टारानो जोबनो रोङाखै नामा आरे बेबि सना जिउ सना फिथर बेखौ नों बुजिनाय नङाब्रा बुजिनांगौबा हौवा जानांगोन अब्लासो बुजिगोन नोङो थौना प्लिज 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 गोबाव दाखालिसै प्लिज बे गांसेया राननो रोङाखै बे गिसिखौ आं गाननो हानाय नङाना खास्रि खामजोबगोन आरो खुजलि जाजोबगोन मानजोबगोन गाराय गुराय ओंखारजोबगोन आंना एलार्जि जाजोबगोन हानाय नङा आङो बे सासेना आसोलना लाबोना दोननाय दं खोमा गद्रेजाव थौनाय प्लिज आं नांथारगौ जाथारदों नङाबा जानाय नङा आंहा र' नोंबो जारलासो नोंखौ बेसेबां बुंनांगौ आंखौ हराव 8थानि उनाव दा फन खालायसै होननानै आंखौ फन खालायनाङा हराव प्रब्लेम जायो मोनथिगौआनो माथो हिनजावा सोग खालायो होननानै मानो फन खालायो नोङो दोन हिनजाव आंनाबो दं आंथ' गिया नों होनब्ला मानो नोंनि हिनजावखौ गियो ना नों नोंनि हिनजावखौ मोजां मोनो नोङो प्लिज ननसेन्स खोथा रायज्लायनांला दोन आनजाद हिनजाव मोननायनिफ्राय हाबा जानायनिफ्राय आनजादा सोलायबाय आगोल बेबायदि नङामोन नायबाय था आनजाद आंबो मा खालायगोन आं बुजिनो हायोना हिनजाव मोननायनिफ्राय एसेबां सोलायबाय आगोल बेबायदि नङामोन बिराद सोलायखाथारदों हमनो हादों बियो हिनजावखौ मोजां मोनबाय बियो साला हौवा हिनजावनि साला फिजिकेलि बेफोर साला सोलिबाय दं खोमा बिसोरनि गेजेराव बेनिखायनो दिनै आनजादा आंखौ बावगारनो नाजादों बाराबा बिनि हिनजावखौनो लामानिफ्राय हाथायगोलाय आङो बुथारगोलाय खेला बिनि हिनजावखौ साला किल खालायगोन आं किल फाल्थु मोनदों आंखौ आनजादा बिनि हिनजाव हायनारिखौनो लामानिफ्राय सनस्रांजोबगोन आङो हाग्रा सनस्रांनाय होगोन आं बाराबा बेबायदिनो खालायगोन आं साननैसोल' नायगोन आं साननैसोनि गेजेरावनो जुदि बे आनजादा सोलाया हायनारिनि फाग्ला जाना दङ नोङो हिनजावनि फाग्ला जाना दङ बे हायनारिखौनो बुथारगोन आं साननैसोनि उनाव नों जुदि सोलाया नायबाय था न'आव थांनानैनो बुथारना फैगोन बाल हिनजाव नालेफाया सामब्रामा थाब फैगोन दिनै आं होननानै बुंदोंमोन फैनोबो रोंला थाब फैगोन बियो लोगोनि बिनानावनि हाबानिफ्राय थाब फैगोन बुंदोंमोन आं सिगाङाव दुगामारिया थाबनो फैगोन आरो आं लकेल लोंग्राबो लाना फैगोन होनना बुंदोंमोन अबाव लकेल मानसियानो सफैदा लकेल बिदै लोंनो लुबैदोंमोन आं एसे लाबोन होननायखाय नेबाय दंमोन आं दाबो फैला साला सामब्रामा फैगोन ना फैया फनखौबो हमला सासेया बार उन्दुलांबायना उन्दुलाङाखै नायहैनो र' आनजादा उन्दुलांबायना लायाखै सासे फैनायनि सिगांनो उन्दुलांनायबा हामगौमोन हायनारि मा जाखो बेयावलाय मानो उन्दुना थाखो नोंलाय सासेया सफैयाखै माथो दाबो बेखौनो फैगोन होनना नेनानै दङ दानो आरो उन्दुब्लाथाय फोजानानै ओंखाम ओंख्रिफोरखौ फुदुंनो थिनलायगोन बारुरुनो बेनिखायनो फैगोन होनना नेना दं आङो बे जागारनाय फाग्लाखौनो नों नेना दङ हराव माब्ला फैयो माब्ला फैया मानो नेना थानांगौ बेखौलाय ओंखामखौ खुरना दोन बेखौ खुरनानै खोबना दोन मानि फुदुंलायनांगौ बिलाय महाराजा समाव फैया बेयाव अबेनिबा बेयाव राजा फैदों बेयाव समाव जाफैया खुरना होथ' दोनो बिनि उनाव आरो फुदुंना होफैबावनांगौ सिखारनानै दरखार गैया एसेबां फेसिलिटि होनो
खुना दोन ओंखामा जाफैगोन उन्दुदो बे जागारनाय फाग्लाखौ नेना जेबो लाब गैया खुना दोन थां उन्दुदो गाबोन फुङाव सिखारनांगौ ना बेखौ नेबाय थाब्ला उन्दुनाया गोबाव जागोन बेखायनो थाबबो सिखारनो हाया सानफ्रोमबो बिनि थाखाय ओंखाम फुदुंना होनांगौ मा होनांगौ भेजाल बेयाव डिस्टार्ब खुना दोन दोननिफ्राय बेबायदि जेबो ओंखाम फुदुंना होनायनि दरकार गैया हर गेजेर सिखारनानै जोलाबो दाबो सफैला सासेयासो नुफैलायलांबाय आंखौ बे उन्दुना थानायखौ थगायदोंसो ओंखाम फुदुंना होनांगौ होननानै नङाब्ला मा होनो दाबो उन्दुलाङाबो हिनजावनो रोङि खेस्राया सानफ्रोमबो सिखाव बायदि थानांगौ सानफ्रोमबो सिखाव खालायनांगौ सानफ्रोमबो सिखाव बायदि अनलायनांगौ मोजां मोनलायनांगौ रायज्लायनांगौ सिरि गासिबो सिखाव गावखौनो सिखाव बायदिसो मोनलायलांबाय आं गोसोबायदि जेबोआनो जाला बेयाव ओरैबायदि परिस्थितियाव दङ आं दा नंखाय बुङाबाबो जाया सिखाव खालामाबाबो जाया जेरैबो जाया जाथारदों फै जना खाथियाव खेबसे खुलुमनि ओइ जालालै आं दिनै ओइ बांद्राय फेबाय नामालै आंलाय खुदुमनि खेबसे फै जना किडनि लिभार बिख्लो बिबु हायनारिया दाबो उन्दुवाखै आंखौ नेना दं बियो फिथर सना बिख्लो कलिजा जिउ बिखा बिख्लो आंनि जिउ मा बेफोर बिख्लो love you ilu love you मोसौ साला बमा बेरसिगोन बमा मोख्रानि जात जुनानि जात साला फेना फैनानै थं गैया साला मा खालामगौ मानांगौ मिथिया हो सैमा आबे बे सरि ब्र सरिलै मोख्रा साला जुनारनि जात केरेक्टार लुस न'आव थांनाय फैनाय थानाय जानायनि सम गैया नङा बे न' फैनायनि सम नामा आरो बेबो लोंना फैदों बे जोनोमाव नोंनि आखला बिदिसो नामा दिनैसो नुबाय आङो नों थारमाने सोरखौबो रावखौबो मिथिया थारमाने रावखौबो सिनाया नों लोंना फैब्ला सोरखौ मा खालायनांगौ हो मानसि नायाबा सोर दं सोर गैया नों आखाइ फोरोङो नामा नोङो हो केरेक्टार लुस नोङो गुन्दा नामा नोङो आबे ब्र बे जोनोमाव दैट नों मा बेफोरखौ आं केरेक्टार लुस नामा आंना गार्लफ्रेन्डआ सासेल' दिनैसिम बेखौनो मोजां मोनबाय थादों आं थैजासिम मोजां मोनगोन बेखौनो आरो बेखौनो सानदोंमोन आं बेनिखायसो आङो आं नोंखौ होनना मिथियाना आं बेनि खाथियाव थांदोंमोन आं गार्लफ्रेन्ड सासेल' आंहा बेखौनो मोजां मोनो आं बालनि सोर गार्लफ्रेन्ड आरो नोंनि गार्लफ्रेन्डआ आंनि न'आव मानो थानो नों आंखौनो मानो सानो नोंनि गार्लफ्रेन्ड होननानै बेयाव नोंनि गार्लफ्रेन्डआ माबोरै फैनांगौ जाखौ बुं आंनि गार्लफ्रेन्डआ सोरमोन आंनि गार्लफ्रेन्डआ दङ आङो गार्लफ्रेन्ड आंनि गार्लफ्रेन्डआ सोर नोंनो मानो नांगौ हा नों मानो नांगौ आंनि गार्लफ्रेन्डआ दङ हाबायाव लोगो मोनदोंमोन गैला न'आव थांबाय बियो नोंनोलाय मानो खिथानो आंलाय सोर बेलाय बा साइड बे जोनोमाव फाग्ला साला ननसेन्स केरेक्टार लुस लोंनानै जानला मोनला मा खालाय सारा मिथिया दिनै मोजाङैनो सान्दुं दुंदों र' जिफोरा रानजोबसिगोन गासिबो हायनारि नोङो जोहोलावनि गार्लफ्रेन्डनि बागै मायबा मिथिगौ नामा मा जोहोलावनि गार्लफ्रेन्ड औ जोहोलावनि गार्लफ्रेन्ड नों जथ' फ्रि बियो मायबा खिथादों नामा बेनि गार्लफ्रेन्डनि बागै आंजा दा बे खोथाखौलाय आंनि सिगाङाव मानो सोंखो जोहोलावनि गार्लफ्रेन्ड आं मोनथिया बिनि गार्लफ्रेन्डनि बागै जेबो माने मानो सोंदों नोङो गार्लफ्रेन्ड माने मा गार्लफ्रेन्ड दं नामा जोहोलावा हाबाफोर खालायसिगोन नामा मोजाङै आंबो मोजाङै मोनथिया बास बियो माबा मैया गार्लफ्रेन्डनि खोथा बुंदोंमोन हराव बास बेखौनो सोंदों आं नों मोनथिगौ नामा होननानै मैया हराव
औ मैया हराव बियो फेना फैदोंमोन बेनिफ्राय मा खालाय आं सफायाव उन्दुना दंमोन बेनिफ्राय जिखौ माबा बोख्लानानै माबा गार्लफ्रेन्ड होननानै माबा आंखौ माने बेबायदिनो आरो लाभ इउ माबा माबि फेना फैनानै जानला मोनला बुंफैदों। मैया फेना फैनानै बेबायदि खालायदोंमोन नामा? मा गिदिर खोथा बेलाय सेंग्रा मानसि गार्लफ्रेन्ड थानांगौ गार्लफ्रेन्ड दं बायदि मोनदों आं बेखौ खिन्थायाखै मोजाङै नाथाय आं बेखौ गेजेर गेजेर रायज्लायनाय खोनायो बेबायदिनो गोबाव रायज्लायबाय थानाय खोनायो खनाफोराव थांनानै दं बायदि मोनदों आङो दंबालाय दं आरो माथो गिदिर खोथा औ जेबो बिग डिल नङा बिग खोथा नङा बास आं सोंबाय आरो नोंनाव बेनिफ्राय हाबाफोर खालायनाय एबा खोथा बुंनाय नामा? बुङाखै जेबो खोथा बुङाखै बेफोरनि आं रायज्लायगोन जोहोलावजों बेना गार्लफ्रेन्ड दं नामा दंमारोबालाय हाबाफोर खालायनो सानदोंब्लालाय लाबोथोंसै आंबो हारसिं बरिं जायो सानैबो लोगो जाना थानो हागोन रायज्लायनो मानो लोगो मोनगोन आंहाबो नङा होमबा? खालायगोन मानोबा हाबा जोहोलावा मावा दाङा जेबो बेखारनो गावनि आखल आखुआनो स्टेबल जायाखै दासिम लोंनाय जाबथिंनायल' बेखार मा हिनजाव फिगोन बेलाय लाब गैया जोहोलावनि हाबा रायज्लायना जेबो बेफोर खोथाफोरखौ रायज्लायनो गोनां दरखार गैया हाबा साबा बिनि हाबा खुंनायनि जेबो खोथा साननाङा दानो नोङो सोर बुंदों नोंखौलाय जाम्बागाल' आं जोहोलावनि हाबा खुंना होगोन होननानै जोहोलावनि हाबा खुंना होनानै आं आंनि आथिङावनो बुना लानो बुरबक मोसौ जाबोर आं फाग्लि दिमाग खाराब जादों आं हाबा खुंना लाबोनो जोहोलावनि हिनजाव लाबोनो नों जाय खुसिखौ जाय अननायखौ होनो हाया बेखौ आंनो जोहोलावा होगासिनो आरो आं हिनजाव लाबोगोन जोहोलावनो फाग्लायाबो लाबोआ आंथ' जास्ट ड्रामा फावथिना एक्टिंसो खालायदों नोंनि फंबायनि गार्लफ्रेन्डआ रावबो नङा गार्लफ्रेन्डआबो आंनो हिनजावाबो आंनो जाम्बालाय जाबुर आनजादनि न'निफ्राय बे 10 लाख फैसाखौ लायनो थांनायनि सम जाबाय जायखियानो जाया मानो गाबोन आरो समफोरनि गेजेरावनो बे फैसाखौ आं बे न'निफ्राय लाबोनो नाजानांगोन आनजादाथ' सानसे गावनि खामानियावनो थायो बायजोआव बेनिफ्राय बे जोहोलावाबोथ' बांद्राय न'आव थाया बेरायबायानो थानाय नुयो आं बेखौ सगन नुबाय थायो सब टाउनाव बेनिफ्राय थागोन हिनजावाल'सो हारसिं गाबोननो सिखावै नायनो थांनांगोन सोर थायो सोर थाया गाबोन जुदि चान्स मोनो गाबोननो बे 10 लाख फैसाखौ लाबोनो नाजानांगोन आं फैसाखौथ' न'आवनो दोननाय बायदि मोनदों र' आं नुनायावथ' बे फैसाखौ बियो न'आवनो लाना थांदोंमोन जेरावखि दोना मानो नों जोहोलाव बे 10 लाख फैसाखौ आं लाबोथारगोन गाबोन आं रावखौबो सिनाया फैसा लाबोनाय समाव जुदि फैसा खावनो थांनाय समाव जुदि सोरबा नुजायो बेनि न'खरनि मानसिया आनजादनि हिनजावानो जा जोहोलावानो जा देना फैखागोन आंनो फैसाल' नांगौ मोननैसो जिनिसनि गोनांथि जागोन आंनो जुदि फैसाखौ गद्रेज बा आलमारियाव सोना थाला मारिना दोनदों बेखौथ' बुखावनांगोन आं मोजाङानो जाखागोन दे साला बे आनजादनि हिनजावा बे आनजादा हिनजाव मोननायखायथ' सोलायखादों आं मोनथिगौ बे हिनजावनि थाखायनो सोलायदों बे हिनजावखौबो गाबोननो माथा मारिना फैखासिगोन आं साला गाबोननो सेलटाप खालायना फैगोन आं बेथ' फैसा लायनो थांबाथ' नुजाखागोनलै खोनाखागोन नुजाब्लाथ' सेसखा बे गाबोन थैखाबाय आंनि आखायाव आरो जुदि थैनाय लिरनाय गैया नुजाया बिनि खाफालसो खिन्थु जुदि नुजायो गाबोन फैसा लायनो थांनाय समाव आं खावनो थांनाय समाव जुदि बिनि आनजादनि हिनजावा जुदि नुजायो आं बेखौ गाबोननो सेस खालामना फैगासिगोन आनजाद बेफोरबायदि जायगायाव मानो थानो जेराव जोंफोरबायदि मानसिखौ रावबो मोजां मोना जों अबेबा गिदिर टाउनफोराव थांना थाहैनोसैथ' बेयाव जोंफोरनि थाखाय जायगा गैया रावबो बुजिया जोंफोरखौ मिनियो धौना आनजाद जों सानैबो बेफोर जायगाखौ गारनानै अबावबा रंजा खुसि थाहैनोसै सानैजों रुजु रुमुनो मा जानला मोनला खोथा बुंदों नोङो बेफोरबायदि हायो नामा आं आंनि न'खौ लानानै आंनि खामानिखौ लानानै न'खरनि खानदाननि गोबां बिबान दङ बेफोरबायदि न'खौ गारनानै आं गुबुन जायगायाव थाहैनो हायाना नोंथ' जेबो मावा जेबो खालाया नों बिन्दास थानो हायो बिन्दास जानो हायो नोंहा जेबो न'खरनि जेबो प्रब्लेमबो गैया नाथाय आंहा बेफोरबायदिथ' हायाना आं थांनो होमब्ला जोंफोर सानैबो बेबायदिनो थाबाय थासिगोन नामा जोंफोरनि जिउआ बेबायदिनो जोबलांगोन बेफोरबायदिनो बोरायलांगोन थैलांगोन जोंफोर आं गोबां सानबाय नाथाय जेरावबो जेबो साक्सेस जाया आरो आं साननैसो बेफोरखौ जेबो साननो गोसो गैथ'थारा आंहा गोबां खामानियाव प्रफिट जायाखै लस जानानै दङ आं ओरैनो खर' गाज्रि प्रब्लेम जानानै दंखायो बिनि सायाव बे ब्लेकमेलारआ 10 लाख लानानै थांबाय आं बुंखादोंमोन सोरबा भाइरेल खालायबाबो जेबो दरखार गैया नाथाय नोंसो ब्लेकमेलारनो 10 लाख थाखा होदों 10 लाख फैसाखौ होनानै फैदों जेबो लोब्बा गैया जेबो दरखार गैयाना बेफोर मानसिनो फैसा होनो दरखारानो गैखायामोन नोङो 10 लाख होनो थाखाय भाइरेल जाबा जाबाय खालायबाय माथो जागौमोन जेबो प्रब्लेम गैयाना सिख्ला मानसिथ' नङाना नोङो सेंग्रासो जोंफोरो भाइरेल जाबाबो गिनांगौ गैया
महेन्द्र नोंहा गैया नोंहा रेपुटेसन गैया आंहा दङ इमेज दङ आंहा बे संसाराव दुनियाव मानसिफोरनि नोजोराव नों बायदि नङाथ' नोंखौ रावबो सिनायाबो नोंखौ मोजाङै मिथियाबो रावबो नों मा खालायो नों जेबोखौनो खालाया नाथाय आं सासे साक्सेसफुल बिजनेसमेन आंखौ बयबो सिनायो आंहा रेपुटेसन इमेज दङ मानसिनि गेजेराव आं बेफोरबायदि जानला मानला देखायनो हाया मानसिफोरनि गेजेराव मानसिफोरनि सिगाङाव आंनि इमेजआ गुबुन होमब्ला नोंलाय आंखौलाय मानोथो नांगौ होमब्लालाय गारदो मानोथो नांगौ नोंनि रेपुटेसन इमेजआनो बांसिन मोजांब्लालाय नोंनि बिजनेसआनो बालाय नोंनि हिन्जावजों थादों होमब्ला नोङो हिन्जावखौथ' हाबा खालायखाबाय ना बेबायदिसो खोथाया हिन्जावनि फारसे अननाय फैयाखैथ' महेन्द्र बेफोर ननसेन्स खोथाफोरखौ बुंना जेबो लाब गैया नों मिथिखागौ आरो नोंनि फंबाय जोहोलावआ सासे गाज्रि सेंग्रा बियो गाज्रि दुइ नाम्बारिसो बियो मोजां मानसि नङा बियो नोंखौ लुथिजोबगोन नोंनि फंबाया मिथिबाय महेन्द्र आं मिथिगौ आंनि फंबाया माबायदि मानसि आंनि सिगाङाव एसेबां बुंनो गोनां खोथा गैया नङा आं मिथिगौ बे बेकार जबलेस जेबो खामानि मावा जय जायो नोंबोथ' बेबायदिनो नोंबोथ' जेबो मावा सेम नोंसोरो आंनि खोथाया गुबुन नोंनि बे हारामजादा फंबायखौ जोहोलावखौ आंजों दा रुजुसै नोङो मोनसे खोथा आं क्लियारै बुंनो हानि आं नोंजों बेयाव नांज्लायनो फैयाखै आंहा अलरेडि खर' गाज्रि जाना दङ फैसा थांजोबदों बिजनेसा प्रब्लेम जाना दङ नोंजों बेफोरखौ नांज्लायनो आं सम गैया थांसै आं आंखौ बारा दुखु आरो टेनसन होनाङा आनजाद मोनथिखा आं खिन्थु सुइसाइड खालायगोन बे दैमायावनो बाज्रुमना थैगोन आं मानो बुजिया महेन्द्र मा खालायनांगौ आं फिसा खोथायावनो मानो सुइसाइड खालायनाय खोथा बुङो थैनाय खोथाखौ मानो लाबोयो गेजेराव होमब्ला नों आंनि जिउआव आरो मायबा लामा दोनबावदों नामा आं थैयाब्ला मा खालायनांगौ नों आंनि खोथा फंसेबो लाया आं जेरैबायदि बुङो बेफोरबायदि नोङो खेबसेबो खालाया जे नोङो बिजनेस आरो न'नि थाखाय नों खारखोमालांनो हाया नाथाय आंखौथ' नोंसिनि न'आव लांनो हायोना लोगो हिसाबै दे आं नोंनि ड्राइभारखौनो जागोन बा अफिसाव मावग्रा मायबा मोनसेथ' आं नोंजों थाफाग्रा नोंजों खाथि थाफाग्रा बेफोरबायदिथ' खामानियाव लानो हायोना नोङो आं खामानि मावग्रा हिसाबै नोंसोरनि न'आव थाहैनोसै फाग्ला जादों नामा नोङो फाग्ला जादों आंनि न'आव आंखौ हारसिं थादो सानो नामा नोङो आंनि हायनारि दङ जोहोलाव दङ मा सानदों नोङो जानला मोनला खोथा बुङो नोंखौ माबायदि न' लांनांगौ आं बेफोरखौ जेबो मोनथिया आं गाबोन बे सप्तानि गेजेरावनो खिथु आं नोंनि न'आव थांनानै थाहैगोन नों मायबा मोनसेबाबो खालामथारनांगोन आंखौ लोगो हमथारनांगोन माथि फाग्ला खोथा बुंदों नोङो महेन्द्र नोंखौ दा लोगो हमाखै माथो खालायदों नोंखौ लोगोथ' हमदों आङो बेफोरबायदि नङा बेफोरबायदि दैमा सेराव लोगो हमनाया जाया आगोल जेरैबायदि लोगो हमोमोन स्रि स्राय हटेलाव रंजा खुसि इन्जयमेन्ट जानाय लोंनाय अननाय बेफोरबायदिसो नांगौ आंनो ननसेन्स खोथा बुंबाय थाना नोङो आनजाद आं बुंखाबाय खिन्थु फाल्थु मोननाङा खिन्थु आं नोंनि न'आव थांना थाहैगोन खिन्थु नुजाहैगोन आं जे खालायबाय था आनजाद आं थांमारगोन खिन्थु नोंसिनि न'आव आंखौ फाल्थु मोननाङा खिन्थु आं थांमारगोन थांना थाहैगोन आं रावबो होखारनो हानाय नङा खिन्थु बुंखाबाय आं लाबोनानैथ' बेयावनो दोन्दोंमोन सोनानै गैया माथो आङो लाबोना सुनानै बेयावनो सोनानै दोन्दोंमोन बबाव थांखो बे मोनसे आलमारियावबो गैया माथो आन्डारवेर आंना गोदानसोमोन बबाव थांखो आं बबावबा दोनफ्लांबाय नामा हायनारियाथ' आंनि आन्डारवेर सुवा गोरोन्थियावनो जिजों जाबफाना दोनफ्लांदों नामा बबावबा दा आरो बे खोथाखौनो हायनारिनाव सोंब्ला बेसेबा रागा जोंगोन बियो हायनारि आंनि जि नुदोंमोन नामा नों गोलैना थानाय अबावबा मोन्दोंमोन नामा मा जि माने जायखिजाया मोन्दोंमोन नामा जायखिजाया जि नुवाखै आङो गोरोन्थियावनो लाबोफ्लांनाय नामा नोङो मोनाखै आङो गोरोन्थियावबो रावनिबो ड्रेस आरो नोंनि ड्रेस मोननायब्लाथाय नोंनि जि मोनब्लाथाय आङो नोंनि गद्रेज आलमारियावनो सोना दोनखायो माथो होमब्लालाय नोंबो दाङाखैब्लालाय आंनि गाननायालाय अबाव थांखो गाननाय जि जोमनायाथ' आथिं आखाइ थाया गावबा गावनो गोमानानै थानो सोरबा लांदो होनबा सोरबा मायबा खालायदो नोंबो मोनाखैब्लालाय होमब्लालाय नोंबो नुवाखैब्लालाय अबावथो थांखो हनै गानग्रायालाय मोनथियालै आङो नुवाखै होनब्लाबो सोंफ्लेबाय थायो नोंनि गस्लाखौ मोदोम सुथिंबाय थानाय बायदि मोन्दों नामा नों मोदोम सुनो लाबोनाय बायदि मोन्दों मोदोम सुवा दे आं नोंनि गस्लाखौ मानसियानो खाथियाव फैयाब्लालाय मानसिखौनो मोनाब्लालाय गस्लाखौ मोदोम सुनायालाय मा जानो अबेनि बाथ्रा अबाव बुंखो नोङो आं नोंखौ जि मोन्दों नामा होननानै सोंदों नों आरो बेयाव मा मोदोम सुनायनि खोथा फैखौ नोंनि सोंनाय बुंनाय टिउना बेबायदिनो जादोंना आंखौसो दायनिगिरि बायदि मोनथारदोंना नोङो आंसो जेन गावनि गानग्राफोरखौ लाबोनानै दोनदों आरो सिरि मोदोम सुथिंबाय थादों बेबायदिसो मोनो आं नोंखौ बेबायदिनो सानदों नोङो बेनिखायनो आंखौनो सोंफ्लेबाय थादों है जारलालै नोंजोंबो थाङै आंनि केरेक्टारखौनो बुंहैयो आरो थाङै खायख्लेङै खोथाखौ बुंनो मोनाब्ला नों गोसोखौ गोजोननायखौनो मोना खायख्लें थोंजों बेफोरनि जेबो खोथा फैया बेयाव आइया गैयिनिफ्राय आंनि जेबो जिनिसानो डिसिप्लिनाव थाला जानाय लोंनायनिफ्राय गाननाय जोमनायनिफ्राय न'निफ्राय जेबो डिसिप्लिन गैला आंहा लाइफआनो आंना गुलाय गुजाय जाजोब्बाय आंखौ खोनासंहोदों नामा नों बे खोथाखौ आंहा जेबो डिसिप्लिन गैया नामा होमब्ला बे सोंनायनि फिननायखौ गावनावनो सोंनानै गावनो मोनफिनगोन आंखौ बेबायदि सानफ्रोमबो बाथ्रा खोनासंहोनाङा नोङो आनजाद
आंनि सायावसो दाय गासिबो मायाबा जि गोमादों गावबा गावनि आंहासो डिसिप्लिन गैया जाबाय गावनि जिफोरखौलाय माथो गांखौलाय दांनोनो होखाया माथो मानसिया खाथियावनो थांनो होखाया आरो जिफोरखौबोसो दांनो होबावसो गद्रेज आलमारिनि जि दांनोनो होआ आंखौ थांनोनो होआ आरो बिनि जिफोरखौलाय मानो दांनांगौ जाखो आंलाय लेथ्रा बेथ्रानो माब्लाबा गावासो गानखोन्दा गामसाखौल'सो सुनो होयो बेनि गावनि गद्रेज मोजां गस्ला गानग्रा गस्ला थाग्रा बे जायगायाव आंखौ थांनो होयो दांनोनो होआ माथो आंखौ डिसिप्लिन मेनार गैया होनना बुंनो फैदों बेलाय माथो आंनि आन्दारपेना बे जोहोलावनि खामानिखा बियो खामानियाव गरसे गैया आंनि गस्लाफोरखौ पेन्टफोरखौ सिखाव खावनानै गानलांबाय थागोन बियो माब्लाबा इमारजेन्सि नांगौ होननानै आं बायना दोनफैयो बेखौ आरो बियो गानलायबायसो साला ननसेन्स भिखारि साला ननसेन्स साला मोसौ ननसेन्स साला ननसेन्सआथ' ननसेन्सआनो लाजिनोबो रोङा बियो साला मोसौ साला नोंसो ननसेन्स मेनारलेस मानसि सासे उन्दुबाय थानायाव बेफोरबायदि फोजायो नामा सोरबा साला लाजि गैयि साला बेसेबां बुंनांगौ आंखौ सिखावसो नोङो सिखाव साला आंनि गानग्राखौ मानो गाननांगौ नोङो आं बायनानै लाबोनानै दोनो गोदान नों खालि आंनि गानग्राफोरखौ लाबोगोन आरो सिखाव खावनानै गानगोन लाजिया नोङो लाजिया नोङो एसेबां सेंग्रा गिदिर जालायनानै नोङो आंनि आन्टारपेन्टखौ गाननो हो आं लाबोनानै दोननाय आन्टारपेन्टखौ नों मानो गाननांगौ आंनि थाखाय लाबोनानै दोनो इमारजेन्सि गाननांगौ होननानै नोङो खेबफ्रोमबो बेबायदिनो लाङो गेन्जि लांलाय आन्टारपेन्ट लांलाय गस्ला लांलाय टि सार्ट लांलाय लंपेन्ट गानलाय जंथा लांलाय मा लाजिनांगौ जागौ बेयावलाय नोंनि फैसाजों बायदों नामा नोङो आइ आफाया बिजनेस मावनो होनाय फैसाफोरजों मोननायजोंसो नोङो मावदों बायदों बेफोरखौ सिरथा ननसेन्स नोंखौ माब्लाबा बुंदों नामा आङो आंजों खामानि मावफानाङा होननानै जोंफोरनि न'नि बिजनेसाव नों मावफानाङा होननानै नोंखौथ' लिंबाय थायो आङो खामानि हेफाजाब होफा जोंफोरनि न'नि बिजनेसावनो एसे आखाइ हो खामानि मावो होननानै नोंसो मावा गोदान लाबोना हो आं दानो बे ब्रेन्डनिनो नांगोन आंनो दानो लाबो आंनो जायखिजाया जेरावनिफ्राय लाबोयो आंनो बे ब्रेन्डनिनो दानो नांगौ माबार लाबोना हो आंनि आन्टारपेन्टआ ओइ आन्टारपेन्ट गाख्रबबाय थानाङालै नोंनि आन्टारपेन्ट हाजार खान लाबोना होफैगोनलै दानो नोंनि खुगायाव गारना होफैगोन आं लाबोनानै र' खुगाल' सोलियो नोंना हाजार खान बियाखै आङो आंनि जा गांसेखौ लांदों बे गांसेखौनो लाबोना होफै दानो नोंनि खुगा हाजार खान लाबोना होफै साला गांसे बायनायनि अखाद गैया खावनानै गानलांगोन आरो हाजार खान लाबोनो फैयो मा सानदों नोंलाय हाजार खान लाबोनो हानायनि अखाद दङ आंहा दानो लाबोना होफैना नोंनि खुगा सायाव खरसायाव गारना होफैगोन आं होफै दानो होफै एसेबां जुदि नोंहा फैसा दङ होफै साला अखाद गैया साला बेखार जबलेस मालायनि सायाव जायै बेयाव मालायनि सायाव जागोन मालायनि सायाव गानगोन बिनि सायाव खुगायाल' साला अखाद गैया दानलाबो आन्टारपेन्ट गांसेनि थाखाय आंखौ एसेबां बखिनायालै नोङो जबलेस बुंबाय थाना नोंनिख्रुइबो सानसे खररपति जाना देखायगोनलै आङो नोंनियालाय मा दङ नोंनिख्रुइ बांसिन देखायगोन आङो बिल्डिं 20 ताला 25 ताला बिल्डिं लुना देखायगोन आं नोंनि सिगाङावनो मोनथिखा नोंनालाय मा दङ नोंहालाय बालनि नों जेबो नङा गुन्द्रासो नोङो हानि गुन्द्रासो नोङो सुफुंबानो बिरफालांगोन नों हानि गुन्द्राना आं हानि गुन्द्रा बयबो मिथिगौ गुन्द्राना हाथर नों हाथरना आं गुन्द्रा बयबो मिथिगौ साला ननसेन्स गोरोन्थि खालायनानै माब्लाबाबो गोरोन्थिखौ निमाहा बिया साला बेनो गिदिर प्रब्लेम नोंना गोरोन्थि मावो नाथाय गावनि गोरोन्थिखौ माब्लाबा गोरोन्थि होननानै साना नोङो आरो बेनिखायनो बिदि नोङो दिनैसिम मालायनि गानग्राफोरखौ गाननानै जिउखौ हान्थिलांनांगौ जादों नोङो बेबायदि आखलनि थाखायनो नोंनि बे दुगामारा आखल थोद नों बायदि बिदा थासासे रावबो थाहैयानो हामगौमोन नों बायदि फंबाय थासासे रावबो थाहैयानो हामगौमोन नों बायदि फंबाया जोनोम जायाबाबो जागौमोन आं हारसिंबानो मोजां जागौमोन मानो नोंलाय उफेरानो जोनोम जानांगौ नोंलाय नों बायदि मानसिया बे संसाराव जाबोरसो जानोल' जोनोम जादों मालायनि सायाव नों बायदि मानसि सासेया बे संसारनिफ्राय गैया जाब्ला बे संसारा बे बुहुमा सासे मानसि बेखार मानसि खमायगोन नों बायदि मानसिया गैया जाब्ला सिरथा नों आंनि रावबो नङा ओंखामा जाफैदो गुसु जासिगोन बे दहायनिफ्रायनो लिंगासिनो जाफै ओंखामा जाया आं जाला बे न'खराव ओंखाम जाला आङो खबसेबो होला आं बे न'खरनि ओंखाम दै जाय खामायना लाबोदों बेनो जाथोंसै उदै बेरजासे मा जोलाव ओंखाम संनांला आंनो दिनैनिफ्राय हटेलावनो ओंखाम जाना फैसिगोन आं मा बुंदों नोङो न'आवनो ओंखाम थानानै हटेलावलाय मानो ओंखाम जानांगौ जाखो जाफैया मानो ना दङ बेदर दङ अबाव हटेलाव जाहैनो नागिरदों एक्टिं ड्रामा ननसेन्स
जाया जाय लाबोदों बेनो जाथों। जाफैया मानो नोंसोर मा नांज्लायलायबाय थायो गोरलैफोरबायदिनो? जाया आङो। जोहोलाव नोंसोर मानो नांज्लायलायबाय थायो दे? न'आव जोंफोर साथामनि अनगायै रावबोआनो गैखाला। जोंफोर गोरोबलायनानै थायाब्ला माबायदि जागोन? नों बुंनाय मा नांज्लायलायबाय थायो फिसा फिसा खोथायावनो? नोंबोथ' बिदा फंबायखौ एसे बुजायनो नांगौ। सोर नांज्लायदों? गोरलै नामा बेखौ? गासिबो खोथायावनो बुजायनांगौ जाबाय बेखौ। गोरलै नङाना बेयो। बिनि खोथाखौ नों गोसो होनाङा हायनारि। बेयो बेबायदिनोखा। रागा जोंब्लाथाय ओंखारलाङो जाया होनना आरो फैफिनगोन उखैब्ला। फावथिना नाटकसो बेफोर बिनि बेफोर फावथिनाखौ नुयै नुयैनो देरबोबाय आं। मोनथिगौ आं बे माबायदि। बेलासियावनो फैफिनना जाफैगोन बियो। बेनिखायनो बे फाग्लानि खोथाखौ सानना जेबो लाब गैया। थां नोंनि ओंखामा लाना फै जाफैदो। मा खालायनांगौ बे बिदा फंबाय सानै मानसिखौ हालासो। बिसोरनि गेजेरावनो लोदखिना थाबाय आं माद्लि बायदिनो। माखौबा फिसा फिसा खोथायाव नांज्लायलायबाय थायो गोरलैफोरबायदिनो। आंनि खाफालावबो इसोरा बेफोरबायदि सानै मानसिखौ लिरनानै होदों। सानैबो क्रेक।